गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय बादा खुंफुंदों। सानसेनि हाबाफारि लानानै दिनै बड' इडुकेसनेल ससाइटिनि बानजायनायाव उदालगुरि जिल्ला खैराबारि UN एकाडेमि नब्लाङाव फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय बादा खुंफुंदों। हाबाफारिनि गेजेरजों फोरोंगिरिफोरनि गुन गोनां फोरोंथाय होनायनि सायाव सावरायनाय एबा फोरोंथाय होनायखौ नुनो मोन्दों। बे हाबाफारिखौ गंजिगु UN एकाडेमि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे माखासे लोगो फोरोंगिरि बिथांमोनखौ लानानै खुंनाय जादों होनना मिथिनो मोन्दों। लोगोसे हाबाफारिनि गेजेरजों फोरोंथाय लानाय, फोरोंथाय होनाय, फोरोंथाय मोननायनि गेजेरजों उननि समाव फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ गुन गोनां गोग्गो सोलोंथाय होनो हागोनखौ नुहुरदों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसाम रायजोआव जानाय लामानि जाब्रबथायखौ लानानै सांग्रांथि होदों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसाम रायजोआव जाबाय थानाय लामानि जाब्रबथायखौ लानानै सांग्रांथि होदों। बेजों लोगोसे बिथाङा थांनाय बोसोराव जानाय लामानि जाब्रबथाय आरो बे बोसोराव जानाय लामानि जाब्रबथायनि सायाव रुजुदों। 2022 मायथाइनि जुन दानसिमाव गासै 500 लामानि जाब्रबथाय जादोंमोन, जेराव बेवहाय गासै सा 235 सुबुंफोरनि जिउ खहा जादों आरो बे बोसोरनि 22 जुनसिमाव गासै 555 लामानि जाब्रबथाय जादों आरो गासै सा 255 सुबुंफोरनि जिउ खहा जादों। दुरान्ड काप खुंगोननि लाहार फाहार खालामनायखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ साइ स्टेडियामाव नायगिदिंहैदों। एसियानि बयनिख्रुइबो गोजामसिन दुरान्ड काप जोलुर बादायनायखौ क'क्राझारनि साइ स्टेडियामाव खुंनाय जागोन। दुरान्ड काप जोलुर बादायनाय खुंगोननि लाहार फाहार खालामनायखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा साइ स्टेडियामाव थांनानै नायगिदिंहैदों। त्रिपुरा बिधान सभायाव सोद्रोम गैयै आखु दिन्थिनायनि थाखाय गासै 5 MLAफ्रा बिबाननिफ्राय बोख्लायजादों। थांनाय 7 जुलाइखालि त्रिपुरा बिधान सभायाव रांबावजा खुंफुंनाय समाव गासै 5 MLAफोर फारियै कंग्रेस दलनि MLA सुदीप रय बर्मन, त्रिपुरा मर्चानि MLA बिशाखित देबबर्मा, रन्जित देबबर्मा आरो नन्दिता रेंजों लोगोसे CPIM दलनि MLA नयन सरकारखौ माखासे सोद्रोम गैयै आखु दिन्थिदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बेखौ नोजोर होनानैनो बिधान सभानि बुंथिगिरि बिश्वबन्धु सेनआ बे 5 MLAफोरखौ बिबाननिफ्राय बोख्लायबाय होननानै खौरां मोननाय जादों। बरपेटा र'डआव गिख्रंथाव गारिनि जाब्रबथाय। बरपेटा र'डआव गारिनि जाब्रबथायजों 2 सुबुंनि जिउ खहा जादों। आल्ट्रा बास आरो बाइकनि गेजेराव जादों बे जाब्रबथाया। आबेद आली आरो मनवार आली मुंनि 2 सुबुङा जिउ गोमायो। मणिपुरनि उख्रुलाव 3.3 मेगनिट्युड गोख्रैथियाव बांग्रिं मावदों। थांनाय हरनि 12.14 रिंगासो समाव मणिपुराव थानाय उख्रुल जिल्लायाव 3.3 मेगनिट्युड गोख्रैथियाव बांग्रिं मावदों होननानै नेशनेल सेन्टार फर सेस्मोलजिया मोनसे टुइटनि गेजेरजों फोसावनानै होदों। नेशनेल सेन्टार फर सेस्मोलजिया फोरमायनाय बायदिब्ला बे बांग्रिंआ 70 किल'मिटार गोथौनिफ्राय मावखांबोदों होननानै फोरमायदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। आसाम बंग सिमा थेनगुरि गामियाव हाग्रानि मैदेरनि उदखार। सासे गोब्राब जोखोम जायो मैदेरनि उदखाराव। गोब्राबै जोखोम जायो दाबु बसुमतारी मुंनि 54 बोसोरनि सुबुङा गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना फरेस्ट रेन्जनि बेन्दोङाव गोग्लैनाय आसाम बंग सिमा संकस टापु थेनगुरि गामियाव फुंनि 4:30 रिंगासो समाव हाग्रानि 30-35 फालोसे मैदेरा थेनगुरि गामियाव फैनानै दाबु बसुमतारी न'खराव आबाद जाफैनाय समाव मैदेरखौ होखारहरनो थांनायाव मासे मैदेरा फैनानै गाग्लोबो दाबु बसुमतारी मुंनि सासे 54 बोसोर बैसोनि सुबुंखौ। दाबु बसुमतारीखौ आथिङाव गोब्राबथारै सुंखावलाङो, लोगोसे सोनस्रि आखाइ बायदिफ्रावबो गोसायै जोखोम खालामलाङो। गोब्राब जोखोम जानायाव गसाइगाव RNB देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो नाथाय गोब्राबथार जानायाव गसाइगाव देहा फाहामसालियाव हायैयाव क'क्राझार देहा फाहामसालिसिम दैथायहरनाय जायो। फोरमायनाय बायदिब्ला हाग्रानि मैदेरा बेबायदिनो सानफ्रामबो थेनगुरि गामियाव उदखार खालामो होननानै मिथिनाय जादों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।